गावनोथ' देखायदों गावसोथ' फरायना नायनो हायोमोन फरायलासो मानो सहि होखो बे जाम्बानि परिचय होआखै होमबा डिपुटि चिफ गोबिंद बसुमतारीया दिनै रन्जन दैमारी सार आरो हाग्रामा महिलारी सारखौ मा बाथ्राजों बुंखो सोरखौ जाम्बा होननानै बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। हेलो गुड मर्निं रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा डिपुटि चिफ गोबिंद बसुमतारीया दिनै रन्जन दैमारी सार आरो हाग्रामा महिलारी सारखौ मा बाथ्राजों बुंखो सोरखौ जाम्बा होननानै बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। थारैनो डिपुटि चिफ गोबिंद चन्द्र बसुमतारीया जोंहा जायफोर बिटिआर सुक्तियाव सहि होदों बिथांमोना जाम्बा बुरबकनि खामानि जायाखै नामा होननानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों। थारैनो बे डिपुटि चिफ गोबिंद चन्द्र बसुमतारीनि बे बाथ्रायाव जोंहा एनडिबिनि गायसनगिरि DRNABLA रन्जन दैमारी साराबो थांफानाय बायदि जादों आरो निश्चय बेखौबो बुंफानाय बायदि जादों। नोंथांमोना फुल भिडिअ बेखौ नायनानै लाग्रो बिनि उनावसो नोंथांमोना जोबनायाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय। फारसेथिं जोंहा केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारानो बुंखादोंमोन जे गावसोरखौ फोथायनानै DRNABLA रन्जन दैमारी सारा बिटिआर सुक्तियाव मेगन मिसिबनानै गावसोरखौ फोथायनानै सुक्ति होदोंमोन। नाथाय फारसेथिं जों नुनो मोनबाय डिपुटि चिफ गोबिंद चन्द्र बसुमतारी सारा बुंदों हाग्रामा महिलारी सारजों लोगोसे जेसेबांनो गिदिर गोलावफोर दङ मानाव गेदेरफोर दङ जेरै DRNABLA रन्जन दैमारी सार हाग्रामा महिलारी सार आरो बेजों लोगोसे सोरबा दा बिथांमोनखौ बिथाङा बुंदों गोबिंद चन्द्र बसुमतारी सारा बिटिआर सुक्तियाव मा लिरनाय दं बेखौ नायालासिनो जायफोर सुक्ति होदों बिसोर जाम्बानि खामानि मावाखै नामा बिसोर बुरबकनि खामानिसो मावदों होननानै बुंनाय जादों। स' रायजोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा थारैनो बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन। जोंहा मानाव गेदेर इउपिपिएलनि डिपुटि चिफ गोबिंद चन्द्र बसुमतारी सारनि बिबुंथिखौ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोबनानैसो नोंथांमोना जोबनायाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय। जोंहा मानाव गेदेर इउपिपिएलनि डिपुटि चिफ गोबिंद चन्द्र बसुमतारीया बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङामोन। थारैनो बिथाङा बुंनानै बैफोर बाथ्राखौ बुंनानै थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेरावनो माखासे गेदेर गोलावखौ लाजि फोनांनाय बायदि जादों। स' नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासे नायबानो जाबाय। गावनोथ' देखायदों गावसोथ' फरायना नायनो हायोमोन फरायलासो मानो सहि होखो बे जाम्बानि परिचय होआखै होमबा गाव निजे कागजखौ नुदों मा लिरदों बेखौ फरायनानै गावनि गोजोनथाव नङाबा आं सहि होआ होनना बुंनांगौमोन। दा नायालासेनो फरायलासेनो सहि होदोंबा बे गावनिसो गोरोन्थि रावनिबो गोरोन्थि नङा गावनि जाम्बानि परिचयखौ बिथाङा होदों। रायजोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय जोंहा मानाव गेदेर डिपुटि चिफ गोबिंद चन्द्र बसुमतारी सारा मा बाथ्रा बिबुंथि लाखो थारैनो बिथांनि बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो थारैनो DRNABLA रन्जन दैमारी सारखौ बिथांनि बुंनाय बाथ्राया थारैनो बुंफानाय बायदि जाहैदोंना जायाखै नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों जोबनायाव फोरमायहरबानो जाबाय। दायो दङ जोंहा केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सार स' गोबिंद चन्द्र बसुमतारीया मा बुंखो आरो केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारा मा बुंखो थारैनो बाथ्राया गोरोबलायाखै। पार्टिजों पार्टि गावसोरनि पार्टि मोनसे पार्टियावनो बाथ्राया गुबुन अब्ला नोंथांमोना साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन जोंहा उरखाव गोरा ब्रह्म सारा दिनै मा बिबुंथि होदोंमोन आरो बे बिबुंथिया थारैनो सैथो जानो हागौ आरो सैथो होननानै आं सानो। जोंहा मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म सार बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो नाथाय गोबिंद चन्द्र बसुमतारी सारा बुंनाय बाथ्राया थारैनो गोबां जोंनि गेदेर गोलावफोरखौ दुखु होनाय जादों आरो लाजि फोनांनाय बायदि जादों। स' नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा मानाव गेदेर केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारनि बिबुंथिखौ अब्ला बिथांनि बिबुंथिखौ खोनासंनानैसो नोंथांमोना जोबनायाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय। जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सहि होदों। रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा डिपुटि चिफ गोबिंद चन्द्र बसुमतारी सार आरो केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सार बिसोर सानैनि गुबै टपिकखौ नोंथांमोना खोनानो मोनबाय। थारैनो सोरनि टपिकआ गाथिया थारैनो सोरनि टपिकआ मुगैथावना लाजिथावना बे बाथ्राखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो
डिपुटि चिफ गोविंद चंद्र बसुमतारी सारनि बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो बिनि बागैबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बिजिरनानै नोंथांमोना बिथांमोननि टपिकखौ बिजिरनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो सोर सासेनि टपिकआ मोजांसिन नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो जोबनायाव फंसेल' बाथ्रा बुंनोसै थारैनो आंनि बायदियै जोंहा डिपुटि चिफ गोविंद चंद्र बसुमतारीया जानो हागौ हाग्रामा महिलारी सारखौ बुंदों नाथाय हाग्रामा महिलारी सारखौ बुंनायजों लोगोसे नाब्ला रन्जन दैमारी साराबो थांफानाय बायदि जादों स' नोंथांमोना बेखौ थारैनो बुजिबाय आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोन